हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय आं नोंथांमोननि गेजेराव गोबाव सम जाबायमोन भिडिअ लाबोनाय जायाखै दासान्दि बिराद एंगेजआव दंमोन बेनो जाहैबाय गुनत्सभआव नडेल हिसाबैबो बिबान मोनदों दा बेनिखायनो बांद्राय भिडिअ लाबोनो हानाय जायाखै दा थेवबो नै दिनै एक्सटार्नेल इभालुएसननि फार्स्ट डे दा बे फार्स्ट डेआव आं इनभिजिलेटर हिसाबै निउ आमिनफारा एलपि स्कुलाव बाहागो लाहैनांदोंमोन दा बेनिनो आं सुंद' भिडिअखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नागिरदों दा जोंहा दिनै बांद्राय आङो एग्जामा मारै सोलिदों आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनाय जायासै दा बेनिफ्राय जोंहा माखासे जायनाखि एक्सटार्नेल इभालुएटर बियो जोंनि गार्जेनफोरखौ लानानै आरो जोंनि फोरोंगिरिफोरखौ लानानै जोबनाय समाव जोबोर मोजां बिबुंथि होलांदों आरो माबायदि एंगेज खालामनांगौ आरो फरायसाफोरखौ गावनि गथ'फोरखौ माबायदि जोथोन लानांगौ माबायदि फरायनायाव माने नारसोमनानै दोननांगौ एंगेज खालामनानै दोननांगौ बिनि फारसे मोजाङै बोसोन होलांदों दा बेनि थाखाय जों बिथां सार इभालुएटरनिसिम जोबोद गोजोननाय आरो मान बावनाय थाबाय दा बेनिफ्राय नैबे जाहैबाय एसेमब्लि खालामदों लास्टाव जेब्लानाखि बिसोरनि एमसिकिउ एग्जामा जोबो अब्ला फरायसाफोरखौ हगार हरग्रोनाय जाबाय दा बेवहाय बिनिनो माखासे भिडिअ आं नोंथांमोननि गेजेराव सुंद' एसे दिन्थिनाय जाबाय दा बेवहाय आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ मानोना आङो मोजां हिसाबैबो खेबनो मोननाय जायाखै बिनिखायनो जा हायो आं एसे सुंद' नोंथांमोनजों जाहाथे शेयार खालामनो होननानैल' लाबोनाय जाबाय आं बांद्राय मोजाङै खेबनायबो जायासै दिनैनि ब्लग्सखौ दा बिदिब्ला बिथां इनभिजिलेटर सारआ मा बोसोन होलांखो मा बिबुंथि होलांखो एब्ला दसे खोनासंना लादो आरो जेनेबा नोंसिनि गथ'फोरनि मोजां जानायखौथ' लुबैखायो बयबो लुबैखायो बिमा बिफाया ओंखायनो मास्टारफ्रा होनदों सोरबा सोरनिबा गथ'फ्रा सोरबाया फैसानो माबायानो जाहाथे बिमा बिफाया थोनहरो आरो आंखौ बुंनो खावलायबाय थादोंमोन टिचारफ्रा नोंसिनि मास्टारफ्रा जाहाथे स्कुलाव फैथों थोनहरथों बिदि आरो दिनैनिफ्राय थांबाय आरो रोङाबाथ' जेबो गैया माबा मोनसे बिजनेस मावनोबाबो लेखा रोंनांगौ साख्रि मावनोबाथ' नांखागौआनो जाहैबाय खेला दुलाबो गेलेनानैबाबो सोरबा जाया खेलाल'जोंबो साख्रि मोना खेलाजों लोगोसे लेखायाबो थाफाबासो साख्रि मोनो ओंखायनो जाहाथे गथ' गथायफोरखौ बयबो थिनहरो स्कुलाव बिनि थाखाय आंनिफ्रायबो नोंसोरखौ खावलायनाय थाबाय आरो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दा बिदिब्ला बाय बाय।